বিপিএফ আর কোনোদিন সরকার নাহে আর 20 বছর তার মানে আপনি কি 20 বছর মাটির পাট্টা নলয় নাকি আর हेलो फ्रेंड्स खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयनोबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय रायजोफोर आङो दिनै ओरैबायदि आरोबाव मोनसे भिडिअ लाबोबाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर दिनैनि समावहाय इन्डियानि गेजेराव थानाय कर्नाटका स्टेटआवहाय बीजेपी गभर्नमेन्ट नरेन्द्र मोदीनि बुलेट ट्रेनआ बेलथायबाय बिथांमोना रायजो राजानोहाय मोजां फिथाइ मावनानै होनो हायैनि थाखायनो बिथांमोननि जी बुलेट ट्रेन बे बुलेट ट्रेनआ कर्नाटका स्टेटआवहाय ओभार स्पीडनि थाखायनो बेलथायनायखौ जों नुनो मोनबाय रायजोफोर स' रायजोफोर दिनै कर्नाटकायाव नाथाय गाबोननि समाव जानो हागौ जोंनि आसामावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबांथार जोंनि बर' हारि ट्राइबेल्सफोरखौहाय नारसिनबाय थानायखौ जों नुनो मोनो जोंनि बर' हारिनि वीर जोहोलाव डक्टर रन्जन दैमारी डियार नाब्ला सार वीर रनसायग्रा बिथांमोनजों लोगोसे जायफ्रा केडार्सफोर बिसोरखौबो डक्टर हिमन्त बिश्व सरकार सालायनाय सरकारा रेहाय होआखै एकर्ड जानायनि उनावबो दासिमबो हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि बर' हारिनि जायफ्रा वीर जोहोलाव बिथांमोनखौहाय रेहाय होआखै मानो जोंनि बर' हारिखौहाय सैया जोंनि बर' हारिखौहाय बिथांमोना नेवसियो जोंनि बर' हारिनि सायाव बिथांमोनहा अननाय गैया बेनिखायनो दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बर' रायजो राजानि जाय लिडार्स बिथांमोनखौहाय थगायैहाय दोनगासिनो दङ आरो जोङो नुनो मोनदों फारसेथिं जोंनि जायफ्रा रलिं गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय सरकार बिथांमोनाबो जानो हागौ गोसो होआखै जों नुनो मोनदों दिनैनि समावहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाथायावहाय मोनसे हानि प्रेस मिट जादों बेयावहाय बिथाङा मा फोरमायदों नोंथाङा खोनासंनानै लाब्लानो जाबाय আমি বিপিএফৰ নিচিনা কৰিব বিচৰা নাই আমাৰ মা দেউতা দাদা ভাই এই সকলৰ লগত ঠগ প্ৰবঞ্চনাৰ ৰাজনীতি কৰিব বিচৰা নাই আজি শুনিছো ইয়াত আহিব দিয়া নাই বলে মানে মাটিৰ পাট্টা ৰঞ্জিত বসুমতাৰী হাতৰ পৰা ল'ব নালাগে পিছত বিপিএফ চৰকাৰ আহিলে ল'ব বুলি কৈছে এতিয়া ল'ব নালাগে কিন্তু ৰাইজ যিসকলে অহা নাই তেখেতসকলে ভুল কৰিছে কাৰণ বিপিএফ আৰু কোনোদিন চৰকাৰ নাহে আৰু 20 বছৰত তাৰ মানে আপুনি কি 20 বছৰ মাটিৰ পাট্টা নলয় নেকি আৰু रायजो राजा नोंथांमोन जोङो खोनाबाय जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बुंदों बिपिएफ सरकारा 20 बोसोरसिम आरोबाव बेक जाफिननाय नंला होननानै जुदि बिथाङा बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथाङा गिबियावनो बर' हारिनि रायजो राजानि साननायखौ क्लियार खालामनानै लाग्रो मावनानै हो जोंनि बर' हारिनि रायजो राजानि हास्थायनाया बेनो गिबियाव जायया दिनैहाय सेन्ट्रेल जेलावहाय दुखुनांथाव दुखु सहायगासिनो दङ डियार नाब्ला सारजों लोगोसे बिनि केडार्सफोर बैसोरखौ बख'नानै हो अब्लानो नोंथांनि साननाया जाफुंगोन आरो जुदि नोंथाङा जायफ्रा सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजादों बैसोरखौहाय रेहाय होनो गोसो गैयाब्ला उदां अख्राङाव लाबोनो होननानै सानाखैब्ला निश्चय नोंथांनि सरकाराबो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव खारबाय थानाय ट्रेक्टरा बबेबा दंफाङाव सुद्रुनानैहाय बेलथायनो हागौ बेनिखायनो रायजो राजानि जि हास्थायनाय बेखौहाय सिगां मावग्रो नोंथाङा जुदि जेलाव जोबजानाय व्यक्तिफोरनि जायफ्रा बिसि बिसा बिमा बिफा जाथि खुरमा बिथांमोननि मेगनावहाय बेफोरबायदि मोदै फसरबाय थायोब्ला अब्ला नोंथांनि सरकाराबो बायनो थाखाय बारा गोबाव नांनाय नङा होननानै आं सानो रायजो स' रायजोफोर जोङो नुनो मोनदों गोबां जायगायावहाय दिनैहाय लामा गायसनदों खाम्फा बानायदों फेथा हास'दों बै समावबो
BPF गभर्नमेन्टआ बेफोरबायदिखौ मावदोंमोन जानांगौ। जोङो साननानै नायोब्ला सिगांनि गभर्नमेन्टआबो बेबायदि खामानिखौ मावदों, नाथाय बिथांमोना साक्सेसफुल मावनानै होयैनि थाखाय, मोनफ्रोमबो खामानिखौ पेन्डिं खालामनानै होनायनि थाखाय थांनाय 2020 मायथाइयावहाय जेननो गोनां जादों। दिनैनि समावबो आं सानो जुदि बिथांमोना बै गायसननाय खाम्फाफोरखौहाय, बै हानाय पेटाफोरखौहाय ओरैनो साननानै, ओरैनो बुंनानैल' ओरैनो मुर्तिफोर बायदि जुदि गायसना दोनदोंब्ला, बिनि खामानिखौ बिथांमोना साक्सेसफुल खालामाब्ला, बिथांमोननि सरकाराबो 5 बोसोरनि गेजेरावनो बायनायनि चान्सआव दं। बिथांमोनाबो 5 बोसोरल' सालायनो हागोन, दानि बायदि रायजो राजाया जुदि हास्थायनायखौहाय मावफुंनानै होआब्ला। स' रायजोफोर, आं बारा बुंनो सानाखै। आं बेखौ बुंनानै आं बेयावनो दोनथ'नो होननानै सानबाय। नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि